यस्तो एउटा विकट रूप मैना पोखरी सायद अन्तिम समयको लागि तपाईहरु हेर्दै हुन्छ होला र सायद रहँदैन होला जस्तो छ मैना पोखरी मन्दिर ढल्किसकेको छ पहिरोले गरेर र हेर्नुहोस् यो दृश्य उतानेर जाउँ यहाँ हेर्नुहोस् एउटा विकट रूप रहे पनि हामी तपाईलाई दृश्य देखाउँदैछौँ जुन खालको हेर्नुहोस् र सायद मन्दिर रहँदैन होला अन्तिम समयको लागि तपाईहरुले मैना पोखरी मन्दिर हेर्दै हुन्छ यहाँ हेर्नुहोस् काटरकट मौसममा हुन्छ अब यहाँ दृश्यहरू देखाउँदैछौँ हामी मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसाफोरनो मोनसे मोजां सुबिदा लानानै फैदों बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा थाखो जिसेआव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला नोंथांमोननो मोजां सुबिदा लानानै फैदों मुंबो थिसननो हागोन आरो स्कलारशिपबो मोनफुंनो हागोन नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे आनजाद होग्रोनो नांगोन आरो बे आनजादखौ फैगौ 19 जुन रबिबार खालि खुंफुंनाय जागोन बेसेन होआलासेनो फरायसाफोरा आनजादखौ होनो हागोन आनजादा फुंनि 11 बाजिनिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुंफुंजागोन आनजादखौ फरायसालिनि केम्पासावनो खुंफुंनाय जागोन दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसालिया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारियाव दं गोबांथार मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9435293000 नङाब्ला 9678129337 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन